ओमफ्राय सार्ज जाबायना बेयो नै दा बेखौहाय रिसार्ज खालामनो, रिसार्ज खालामग्रोनांसिगोन आं बेखौ नै बे खालामनानैसो एबार फोरोंबाय। लोगोफोर, आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव फिन फैफिनलायबाय। दिनै आङो बे फांखायाव मोनसे, बे फांखायाव बेटारि बायदि मोनसे थायो। दा बेखौ खायसेया होनो बेटारि, खायसेया थाबिसबो होनलायलाङो। दा जायगा नायै जायगा माबा माबि होनलायलाङो आरो दा बेनि आसल नामखौ मिथिया। दिनै आं बेखौनो दा बे आसलथे मा मार, बियो मा जिनिस मार, बेखौ आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन। खायसे खायसे जेब्ला फांखाया गिदिङा अब्ला होनो नै बेटारि गाज्रि जाबाय, माबा गाज्रि जाबाय। दा आसलथे बे मा जिनिस मार, बेखौ आं दिनै खोन्थागोन। दा बेयो आंनावहाय मोनथाम रोखोमनि दं। नैबे जाहैबाय सिलिं फेननि, बे जाहैबाय सिलिं फेननि बे मोनसे। ओमफ्राय नैबे जाहैबाय टेबोल फेननि, टेबोल फेना बेबायदि थायो नै, अबेबा गल थायो, अबेबा बिदि दाब्ले थायो। ओमफ्राय नैबे जाहैबाय दै मथरनि, बे जाहैबाय दै मथरनि। दा बेफोर जिनिस गैयाबा जोंनि बे मथरफ्रा गिदिंनायानो नङा, बे फांखायाबो गिदिंनाय नङा बे गैयाबा। दा बेवहाय कारेन्टआ जमा जानानै थायो आरो जेब्ला बेखौ सुइस होयो अब्ला बे कारेन्टआ खनसेनो रिलिज जानानै बै फांखाखौ गिदिंनायाव हेफाजाब होयो। स्टार्टार माने बेयो। दा बे मा जिनिस होननानै बुङोबा बेनि नामानो जाहैबाय केपासिटर होननानै बुङो। बे जाहैबाय केपासिटर होनोब्ला बेखौ केपासिटर होननानै बुङो। बे गासिबो केपासिटर, बे फांखायाव थायो, मटराव थायो, दै मटरावहाय, बे जाहैबाय केपासिटर। दा बेयो मोजां ना गाज्रि जों बेखौ माबोरै चेक खालामगोन? खायसे खायसेथ' ओरैनो जानला मोनला मिथिया हसिया नाया हसिया गाज्रि जाबायलै होननानै गोदान बायलाबायनानै लायोना, गोदान बायलाबायना लायनानैहाय थाखाखौ ओरैनो बेखारावहाय गारगारो, माने आद्रि खालामो। दा आं नोंथांमोननो खोन्थागोन बे ट्रिकखौ खालामनानै नोंथांमोना बे मोजां ना गाज्रि बेखौ टेस्ट खालामनो हागोन। आरो जुदि गाज्रिबा गोदान बायनो हागोन, मोजांबाथ' बायनाङा जाहैबाय। बांसिनानो गाज्रि जालाबाया, गोबावजोंसो गाज्रि जायो बे जिनिसा। दा बेखौ बोरै टेस्ट खालामो आं नोंसिनो खोन्थानोसै। दा बेवहाय मोननै थार दङ नै, मोननै थार दङ। दा बेखौहाय जोङो चार्ज होनोसै आरोना, बेखौ जोङो चार्ज होनोसै। चार्ज होनानै नायनोसै जोङो बेयो मोजां ना गाज्रि। दा बेखौ बोरै चार्ज होनांगौ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ। देखायबावनोसै नै, बेखौ जोङो ओरै सोनानै ओरै खालामनांगौ आरोना। ओमफ्राय जोङो बिसोर मोननैजोंहाय फोनांजाबनांगौ। नै मोजांसो माने बेयो। दा नै दाथ' बिदि चार्ज जाबायना बेयो, बेखौहाय चार्ज होनो थाखाय नेगेटिभाव मोनसे पजिटिभाव मोनसे सोबाय। दाना बेयो मा जाबाय, बे चार्ज जाबाय आरोना। दाना बे मोजां गाज्रिखौ नायनो थाखाय जों मा खालामनांगौ, ओरै फोनांनांगौ। बे माने मोजां, बे टेस्ट होनाय माने बे मोजां, बे मोजां मोजां कन्डिसनाव दं। अब्ला नोङो बेखौ फांखायाव बाहायफिननो हागोन आरोना, बेखौ नोङो गोदान बायफिननो नाङा। अब्ला नोंथांमोना मिथिबाय बेखौ जिनिसखौ गारलाबायनाङा। दा बेबो बेबायदिनो बेखौबो जों बिदिनो टेस्ट खालामनांगौ। बेखौ जोङो सोनानै चार्ज होनांगौ ओरैहाय, बिदि चार्ज होबायना बे मोननैखौहाय ओरै बेना खमथारसै, बे माने एसे गाज्रि जाहांबाय आरोना। बेयो जोङो सोबाय नै, बाव खिन्थु दांनाङा, दांबाथाय न' कारेन्टआ बोबायबो, न' कारेन्ट जाबाथाय नै थिगानो दं बेबो एसे होमबाबो गोबाव जानायखाय एसे माबा जायो बे बुस्थुआ, चार्ज जाथ'वाखै। दा बेखौ नायनो थाखाय जोङो नै सोबावबाय, बिदि दा गिनो नाङा, दांनोल' नाङा आरोना। बेयाव मोदोमाव नांबाथाय बे खनसेनो नोंनाव बोबाय, ओमफ्राय बे डिसार्ज जाबाय, बे खनसेल' बोगोन खिन्थु नै बेबायदि चेक खालामो। दा बेबो बेबायदिनो दा बे मोजां ना गाज्रि बेखौहाय नायनोसै जोङो। बेखौ नायनो थाखाय नै गिदिरथार नालाय बे खरा जागोन, बे बेखौ दाङियानो मोजां। बेखौहाय नुबाय, बे खराथारबायना, नोंथांमोना नुबायना खरा बियो। बे केपासिटरा गिदिरथार नालाय ओंखायनो बेना खराथार। बे जुदि कारेन्टआ नोंनाव बोनांगौबाथाय सेस खनसेनो जाथखा जागोन आरोना बेजोंहाय। आं खनसे खालामना देखायबावनि। होखांबाय, चार्ज जाबायना बेयो। नै दा बेखौहाय रिसार्ज खालामदों, रिसार्ज खालामग्रोनानैसो रोंनांगौ बेखौ। नै बिदि खालामनानैसो एबार बेखौ दांबाबो बोला, खिन्थु चार्ज जानानै बेखौ दाङोबा बोगोन बियो। नोंथांमोना मिथिबाय बे केपासिटरखौ जों बोरै चेक खालामो, केपासिटरा गाज्रि ना मोजां जों बेखौ बोरै चेक खालामो नोंथांमोना मिथिबाय। अब्ला नोंथांमोनहाबो केपासिटरफोरखौहाय जानला मोनला दागारलाबायसै, बिदिनो सिगां चेक खालामग्रोदो। चेक खालामनायनि उनावहाय गाज्रिबा बायदो, मोजांबा बेखौनो बाहायफिनदो। आरो मोनसे खोथा, नोंथांमोना सुइसखौ मोनबेसे रोखोमनि मिथिगौ आं मिथिया। दा जोंनाव गाहायै मोनथाम रोखोमनि सुइसखौ बाहायो जों जोंनि न'फोराव। दा मोनसेया जाहैबाय नै बेना सुइसआ बे वान वे, माने खनसेल' अफ अन जायो। दा बेवहाय टारमिनेला मोननै थायो, मोनसे मोननै थार सोग्राया बेवहाय मोनसे दं, मोनसे मोननै, नै मोनसे मोननै दं। दाना मोनसे सुइस दङ नै बेना टारमिनेला मोनथाम, थार सोग्रायानो मोनथाम। बे माबोरै मोनथाम जाखो आरो बेखौ माबेयाव बाहायो, दा बेखौ आङो उननि भिडिअआव खोन्थागोन। बे मोनसेया जाहैबाय नै बेलाय माथो सुइस जाखो, बेयो माने थाबथानो रोङा आरोहाय, थाबथानो रोङा, बे खालि अफआवनो थायो, बे खनसेल' अन जायो। बे ओरै ओमफ्राय हगारबाथाय अफ जाफिनबाय, ओरै अन जाबाय, हगारबाथाय अफ जाफिनबाय। बे